Hello everyone, दिनैनि भिडिअआ जाहैबाय आधार कार्डखौ माबोरै डाउनलड खालामनो हायो बेखौनो आं दिनै नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। गोबाव खालामसिनो स' लेट्स गो स्टार्ट। हेलो एवरीवन, आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जोङो आधार कार्डखौ डाउनलड खालामना लानो थाखाय जिकुनु मोनसे ब्राउजारखौ जों ओपन खालामना लाग्रोनांगोन। आं दा गुगल क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामबाय। नोंथाङाबो जिकुनु मोनसे ब्राउजारखौ ओपन खालामनानै लाग्रोबानो जाबाय। बेनिफ्राय नैबेहाय सार्च और टाइप वेब एड्रेस बे आधार कार्डनि वेबसाइटखौ टाइप खालामना होनांगोन आरो आं दा टाइप खालामसै। वेबसाइटआ जाहैबाय udai.gov.in। आं सुंद'यै UDAIल' होगोन। नैबेलाय UIDAI सुंद'यै आं बिदिनो होबाय। आं दहाय टाइप खालामखांबायमोन, बेनिखायनो बिदि जाखांफैदोंमोन। बेनिफ्राय बेबायदि टाइप खालामखांनायनि उनावहाय ओरैहाय राइट साइडथिंनि गाहायाव गोथां थिरसिन दङ। बे गोथां थिरसिनाव जों क्लिक खालामना होनांगोन। आं दा क्लिक खालामबाय। बेनिफ्राय नै नायदो, वेबसाइटआ नैबे गोजौनियानो, ओरै गाहायनि माखासेफ्रा नङा। नैबे UDAIनि सिङाव जों हाबनो नांगोन आरो https://udai.gov.in बेनि गाहायनि बै गोथाङाव जों सेरना होनांगोन आरो बेनि सिङाव हाबनो नांगोन जों। बेनो आरो आधार कार्डनि मेन वेबसाइट। आं दा बेयाव क्लिक खालामबाय। नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनांगोन। बेनिफ्राय जों दा आधार कार्डखौ डाउनलड खालामो नालाय, बेनिखायनो जोङो नैबेहाय डाउनलड आधारनि अपसनाव जोङो क्लिक खालामना होनांगोन। गुबुन गुबुन अपसनफोर दङ, बे माखासेफ्रा नङा। जोङो डाउनलड खालामगोन नालाय, बेनिखायनो जों नैबे डाउनलड आधारनि अपसनाव जों क्लिक खालामनांगोन। आं दा क्लिक खालामबाय। बेनिफ्राय आधार कार्ड डाउनलड खालामनायनि अपसनखौ मोनथाम होदों। नैबे आधार नाम्बार आरो इनरलमेन्ट आइडि आरो पार्सनेल आइडि। बे मोनथामजोंबो खालामनो हागोन आरो नोंथांनाव आधार कार्ड दङब्ला बे आधार नाम्बारजोंबो डाउनलड खालामना लानो हागोन। आरो आधार कार्ड गैयाब्ला इनरलमेन्ट आइडिजोंबो हागोन। इनरलमेन्ट आइडिखौ बबाव मोनो होनोब्ला, जेब्लानाखि नोंथाङा आधार कार्ड एप्लाइ खालामो, बै एप्लाइ खालामनाय समाव नोंथांनो मोनसे रिसिप्ट लेखा हरो। बे रिसिप्ट लेखायावनो इनरलमेन्ट आइडि, डेट, टाइम गासिबो थाजोबो। बेखौ नायै सेलेक्ट खालामनांगोन आरो नायै फिलआप खालामनांगोन। ओमफ्राय पार्सनेल आइडि बेजोंबो हायो। बेनिफ्राय ओरैहाय गाहायाव नायसै। ओमफ्राय नैबेहाय मोनसे बक्स दङ ना, आइ वान ए मार्क्स आधार। बेखौ ओरै राइटसिन होयोब्ला नोंथांनि आधार नाम्बारा सानजाब जागोन। लास्टनि मोनब्रैखौल' नुगोन। बेखौ जुदि ओरै आनमार्क खालामोब्ला नोंथांनि आधार नाम्बारखौ नुजोबगोन आरो। बेनिफ्राय केपचा भेरिफिकेसन। बे केपचा भेरिफिकेसनखौ जों जेरै दं एरै नायै होनांगोन। गिदिरबा गिदिर, फिसा 1 2 3 4 दंब्ला होनो नांगोन। दा बे गासिबो जाखांजोब्बायब्ला नैबेहाय सेन्ड अटिपिआव क्लिक खालामनांगोन। बे सोलायबाय थायो, बेखौ सिनायाखैबा नैबेहाय होनो नांगोन। ओरै राउन्ड गिदिंनाय बायदियाव सोलाय सोल' जाबाय थायो। बेनिफ्राय आं दा नोंथांमोननो इनरलमेन्ट आइडिजों बोरै डाउनलड खालामो आं बेखौसो नोंथांमोननो खोन्थागोन। बेनिफ्राय नैबे इन्टार 14 डिजिट इनरलमेन्ट आइडिखौ होनांसिगोन आरो बे गाहायनाय एखे आं दहाय बुंनायानो। नोंथांनि इनरलमेन्ट आइडिखौ होदो। आं आंनिखौ होनोसै। बेखौ नुनाय नंला, आं देखायलायला। 2787 आं माखासेखौ बुंलायला। दा आंनि इनरलमेन्ट आइडिया जाबाय। बेनिफ्राय जों दा डेटखौ सेलेक्ट खालामनांगोन। नैबे केलेन्डारनि अपसनाव ओरै राइट साइडथिं गाहायाव केलेन्डार बायदि नुदोंना, बेनो आरो बे डेटखौ सेलेक्ट खालामनांगोन जोङो। बेसेबां इयारनि बेसेबां डेटआव नों एप्लाइ खालामदोंमोन, बै डेटखौ होनांगोन आरो आं डेटखौ सेलेक्ट खालामसै। आंनिया 2020 फेब्रुवारियाव खालामदोंमोन आरो फेब्रुवारि 20आव खालामदोंमोन आङो। 2020 डेटआ आंना 27 नालाय आं 27खौ सेलेक्ट खालामबाय। 27खौ सेलेक्ट खालामनाय लोगो 27 फेब्रुवारि 2020 जाहैखाबाय आरो। बेनिफ्राय ओरै गाहायाव नै क्लकनि सिम्बल दंना, बेहाय जों सेरना होनांगोन। टाइमखौ जों दा सेलेक्ट खालामनांगोन। टाइमखौ आं सेलेक्ट खालामसै। दा जाबाय, आं टाइमखौबो सेलेक्ट खालामखांबाय। बेनिफ्राय जों बेखौ आधार नाम्बारखौ नुजोबैनि थाखाय आं राइटसिन होबाय।
बेनिफ्राय नैबेहाय केपचाखौ जेरै दं एरै नायै एखे होनांगोन आरो बेहाय आरो सिनायाखैबा नैबे राउन्ड सिगां सेरनांगौ आं दा केपचाखौ होनसै NYA ओमफ्राय नायफिनसै र' 4 ना मा दंमोन NYA 87 सो 87 NYA 87 दा जाबाय गासिबो जाजोबगोन माबा जायाखैबा बेयावनो थाबथागोन बारनाय नङा बियो जायाखैबा जायाखै खोन्थाखायो आरो आं दा सेरनोसै सेन्ड OTP आव नोंथाङा आधार कार्ड बानायनाय समाव मोनसे मबाइल नाम्बार होयोना बै मबाइल नाम्बारावनो बे OTP आ फैगोन आरो आं दा सेन्ड OTP आव क्लिक खालामबाय नोंथांमोना बिदि क्लिक खालामनांगोन एसे लासै जादों दा जाबाय नै OTP फैसिगोन दा one time password दसे नेथ'नांगोन पासवार्डआ फैथ'वाखै नै फैबाय आंखौ नायग्रोनोसै आं दा one time passwordखौ होनोसै पासवार्डआ जाहैबाय 258 जानो जायाखै नायनोसै आङो 258 जाबाय बेनिफ्रायनो जों बेखौ सेलेक्ट खालामनांगोन did you know that you can order reprint of Aadhaar letter from university वेबसाइटनिफ्राय जों बेखौ एस होनांगोन बेनिफ्राय नो होआबो जेबो जाया 2 नाम्बारना दा नै in how many days did you receive the reprinted Aadhaar letter after getting SMS from India Post बै नोंथांनि आधार कार्डआ माब्लाजों जानाय बेसे गोबावजों बेखौ जों होनांगोन more than 15 days होबाय जोङो बेनिफ्राय बेखौ जाजोबखांनायनि उनावहाय नै बेहाय भेरिफाइ एन्ड डाउनलड बेहाय क्लिक खालामना होनांगोन आरो ना बेयाव क्लिक खालामबाय नोंथाङा बिदि क्लिक खालामनांगोन आरो नै दा आधार कार्डआ डाउनलड जाबाय बेहाय पासवार्ड नांगौ पासवार्डआ जाहैबाय गावबागाव नामनि बै सिगांनि मोनब्रै आखरखौ होनो नांगौ गिदिर गोजा आरो केपिटेल लेटार सिम्बल होब्ला जानाय नङा केपिटेल लेटारजों होनांगोन मोनब्रै लेटार अनलि मोनब्रै बे मोनब्रैखौ होखांनायनि उनावहाय इयारखौ होनांगोन लास्टआव मोनब्रै इयार थायोना बे मोनब्रै इयारखौ होदो अब्लानो जागोन आरो बेनिफ्राय इयारखौ होदो जिखुनु इयारा 2001 2004 2005 बेफोरबायदिनो बे लास्टनि मोनब्रैखौल' नांगौ आरो खुनु डेट नाङा बेयाव आं दा होनोसै अब्लानो नोंथांनि आधार कार्डखौ नुसिगोन आरो आं होबाय बेनिफ्राय जिखिनि लिरो बै नामनि सिगांनिखौ गिदिर गोजा मोनब्रैल' ओमफ्राय इयारखौ देगिसिम आं होबाय बेनिफ्राय बेखौ होखांनायनि उनाव नैबे अपेनाव होबानो गेवबाय आरो आधार कार्डखौ नुबाय जोङो नैबेनो आरो आधार कार्डआ जाहैबाय आरो डिटेल्सफोरखौ देखायला आधार कार्डआ गाहायाव दंहैयो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोनसिम गोजोननाय थाबाय थेंक इउ सो माच